हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय। नोंथांमोना मोनथिगौ हाथायाव बांनायनिफ्राय बांदों मैगं-थाइगं मुवा बेसादनि बेसेन। बेनि लोगो सुबुंनि सानफ्रोमनिबो जिउ खुंनायाव गोब्राब जेंना नुनो मोननाय जादों। नाथाय बेबायदि गोब्राब जेंनानि समावनो आसामनि मोनसे हाथायाव थाव गुबैनि बेसेनखौ एसे खमायनाय नुनो मोननाय जादों। थाव गुबैल' नङा, रिफाइन थावनि बेसेनखौबो खमायनाय नुनो मोननाय जादों। थेवबो गुबुन कम्पानि थावनि बेसेना गुबुन। थाव गुबैनि जौसिन बेसेना 220 रांसिम सौहैनाय नुनो मोननाय जादोंमोन। बिदिब्ला नोंथांनि ओनसोलावबो खमायदोंना थाव गुबैनि बेसेना? बिदिब्ला बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। मैगं-थाइगंजों लोगोसे थाव गुबैनि बेसेन बांनायाव जोबोरै जेंना जादोंमोन रायजो-राजानि गेजेराव। हाजिरा खामला मावग्रा सुबुंजों लोगोसे सरकारि साख्रि मावग्रा सुबुंफ्राबो जोबोरै खस्थ' मोननांगौ जादोंमन। नाथाय मैयानिफ्राय रायजोनि माखासे ओनसोलफ्राव थाव गुबैजों लोगोसे रिफाइन थावनि बेसेन खमायनायखौ नुनो मोननाय जादों। बेयो थारैनो रायजो-राजानि थाखाय जोबोरै मोजां खौरां। बिश्वनाथ जिल्लानि रायजो-राजानि थाखाय मोजां खौरां होदों थाव गुबैया। गोबाव साननि उनाव बिश्वनाथ जिल्लानि बिहालि, हेलेन, गहपुर बायदि ओनसोलफ्राव खमायदों थाव गुबै आरो रिफाइन थावनि बेसेन। हेलेन ओनसोलनि मिसामारि मुंनि सप्तायारि हाथायाव फालांगियारि बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला मोनफ्रोम लिटार थाव गुबैनि बेसेन आरो रिफाइन थावनि बेसेना 20 राङै खमायदों होननानै फोरमायदों। फालांगिरिया फोरमायनाय बायदिब्ला थारा मुंनि थाव गुबैनि बेसेना सिगाङाव 220 रां मोनफ्रोम लिटारावमोन आरो दा 190 रां जाबाय। बेबायदिनो निरज मुंनि थाव गुबैनि बेसेना सिगाङाव 180 मोनफ्रोम लिटारावमोन आरो दा 160 जाबाय। बेबायदिनो हनुमान मुंनि थाव गुबैया 160 रांनिफ्राय 140 राङाव फैबाय आरो रिफाइन थावनि बेसेना 160 रांनिफ्राय 140 राङाव सफैबाय होननानै मोनथिनो होदों। जाय समाव मुवा बेसादनि बेसेन बांनाया रायजोफोरखौ लोरला खालामदोंमोन, बेबायदि समावनो मिसामारि सप्तायारि हाथायाव फालांगिरिनि खुगानिफ्राय बेसेन खमायनायनि खौरां मोननानै गोजोननाय फोरमायदों गहपुरनि रायजो-राजाफ्रा। माखासे सुबुंनि फोरमायनाय बायदिब्ला जेब्ला थाव गुबैनि बेसेना 120 रांनिफ्राय 150नि गेजेराव थागोन अब्लासो बेसेन खमायदों होनना बुंगोन होनना फोरमायदों। नाथाय गामि ओनसोलाव माब्लानिफ्राय बेसेना खमायगोन बेखौसो रायजो-राजाफ्रा नेनांगौ जानानै फैबाय।